Bagurumba, hai Bagurumba, Bagurumba. Hey guys, welcome back to YouTube channel. Look for MC Margo, Dokna and Gamsa. Mana for ni bang ni macam simang mandi, mana MC Margo, mana gang for ni MC Margo, mana biti kau ni traditional dress ko mana dekhaner na. To finally, mana gan gitu bol confusion gitu. Mana force kan na gitu mana. Azian aja mana bahasa jeng di pikasi ni ZDX ni mana bahasa jeng mana bicara be, to bahasa sih orang warna, to orang pernah sih marik sampai nomba, MC Margo nakan naik, wow itu sih. Angkal ni kemana gilir kan hayang jigan kan jigan. Deh. Kalau pernah ni penjadeng MC Mark ni jadeng ni dia ni lega, begitu orang ada dia lazi dia, kameraman dia, mana? Wait, चलो लाजी कैमरा हम कथा लाबी तो zaman दाइजों थांगासिनो महा MG Mark माने MG Markआनो सिक्किमनि हार्टआ बुंजायो आरोना माने गेंटकनि मेनआ जाबाय MG Mark तो एज वेल एस माने सिक्किमनिबो मेन बिदि आरोना माने जोङो गोबां मानसिफोर नायगासिनो दे माने डाइरेक्ट साखौ मानसिफोरा नै मेगन खनाजोंबाबो बहुत माने नायदो आरोना नै tuh, saya menua, saya menua. Let's go. Nah ini mencapai MC Mark nih shortcut rasta. Kayak jeng tangnai horo jeng niau ungkap jadi meniau nih. Ayo. Hap. Setelah sini berada mana ang hasing rahu belu ya nggak seru wasil lagi tanah bagam sangat nare tolong for naik tu MC Mark tolong for naik dia MC Mark this is MC Mark oh my god wow dari apa sih sentai mas hari nuta tu naik tu naik bajai jai boro hari ini ayo mana mukul le? Mana Bodo community. Mai pasal apa English ngalai be? Am English ngalai tak? Siapa betul lah ya? Baik ya. Ini adalah baik. Andai sumber lebih hidup kemana dan baik. Dan baik. Oh benar yang waktu perasaan baik. Amat kemana mengen baik. Yang menang kau benar. Kau sama this is Bodo community mana berapa? Bodo. Mainly. Mana zoom English gua yang lain sana kira. Jadi micia saya. Hindi kena apa? Tuh mulai. Beres sih. Beres bet konai. Tuh jen lu siap kesibuk. Sikori nai kayo. Wah, orang kerana MC Margo. Itu mah. Itu belum faham na. Masa Buya ukui bayar faham bay. Dini bunyi. Are yaar, क्या होगा रे ऐसे? तो खैबर को बाहर भी है. तो डाइफिका सिने जोंनिया भाई गेदिप माने भाई गेदिप ठाकुर जोंनिया बेथाया बे फाफैना जोंनिया भाई गेदिबा तो दाइ जों माने फैगासिनो आरोना लोगो हमसिनावबा बरो मोसायो हेलो जी यहाँ पर है हमारा भाई गेदिप हेलो ओ माय गॉड वेलकम टू गैंगटॉक थैंक यू सो मच बढ़िया MC Mark में अभी तू यहाँ पे क्या मेरा मास्टर चल रहा है मास्टर तो जेन जेन लोग माने जुनिया फाइक लोग मोनबाय आफ्टर 1 year माने 1 बोसोर 2 बोसोर लोग मोनबाय आरोना बरबो जानांबाय लोग मोननानै बिराद मोजां वेलकाम टू सिक्किम थैंक यू सो मच क्या है वो यार आंथ' बेयावनो थायो यहाँ पर मतलब जोंनिया दखान गाने गासिबो माने मतलब हम ऐसा सोच रहे हैं मतलब बढ़िया क्या ये रिएक्शन आता है देख रहे हो बहुत अच्छा लेकिन अभी मतलब बड़े सो रहा है ना लेकिन बहुत लोग देख रहे हैं यहाँ बढ़िया ड्रेसा बिराद कालारफुल जायो नालाय बेखायनो मानसिफोरा नाहाबो आरो माने मेगन नांखायोना मेगन नांखायो माने नायाबाबो नायनांखागोन माने नायखायो गासिबो डाइरेक्ट नायलांखायो माने बढ़िया मोजां नांबाय थौसे बेरेस फाय Bagurumba hai Bagurumba lagau MC Margo bokoro musaba जोंनिया बेटिफोरा lagau तुरि बारिनि लाइटआव सिन जोंनि लामा खिन्थु
अखाया नै जों फैबासो अखा हायो मा जागोन फायगारि फायगारिबा जोंनिया सिजाबालै आयौ र' दे 1 सेकेन्ड दे आयौ अखा हाबाय से फायगारि भागो अखाया ओरैबादि माने मा बुंगोन दा फट' लाबानो अखा हाखायो जों माने रिल्स बानायनो सानदोंमोन खिन्थु मा बानायनो नागिरबानो अखा हायो मा खालामनो दा थोद होमबाबो जियानो जाया माने एमजि मार्केट पूरा फुलि जोलाबाय आरो ओके लेट्स गो चल वाओ व्हाट अ फीलिंग मैन यहाँ पर आने से मतलब कुछ क्लासिक रोमांटिक प्लस माने बेयाव फैबा माने मोनसे बबेबा गुबुन कान्ट्रियाव अच्छा इन्डिया बायदि मोना नालाय लंदन हाँ यस कुछ फीलिंग है यहाँ पर कुछ वाइब गैंगटॉक का वाइब ये है मतलब ना और मॉनसून में और ज्यादा हो जाता है गेंगटकआव फैयोबा फैयाखैबा माने अधुरा जाबाय अधूरा मेन मतलब ये गैंगटॉक का हार्ट बोल सकते हैं बेयाव जेसेबां टुरिस्टफोर दं औ मोनाबिलि जाबानो अच्छा फैखायो आरो गासिबो जास्ट मतलब एमजि मार्केट माबा नङा होमबा शपिं मेनलि शपिं नङा होमबा शपिं मेनलि मा महात्मा गान्धी एमजि महात्मा गान्धी जास्ट मार्केट मेनलि महात्मा गान्धी मार्केट आरो लाइटिं साजानाय बिबार दङ बेफोरनि थाखाय समायहोयो प्लास आरो मार्केट जिं मार्केटाव जिं मार्केट बेफोर आरो बायनोबा यस लेकिन थोड़ा सा कॉस्टली है यहाँ पर बहुत कॉस्टली हाँ मतलब मेन एरिया ना क्या हिल्स एरिया ना हाँ हिल्स एरिया मेन जियानो जाया बहुत मोजां नांबाय जोंनिया फाइकेल लोगोनानै आफ्टार 2 years बिराद मोजां मोनबाय मोजां नांदों आरो खिन्थु मा खालामदों बोथोरा हेफाजाब होआखै बोथोरा एसे उफाय गैया दे माथो आरो ना महात्मा गान्धी कहाँ पर है यहाँ पर महात्मा गान्धी हाँ माने एमजि मार्कनि मेना बेनो आरो ना महात्मा गान्धी दासिमबो आरो नै थ' लोगोफोर जियानो जाया मानो जोंनिया ब्रादारखौ माने बिदि होनसै आरो ना उपाय गैया बोथोरा बहुत खस्थ' खालामदों होमबाबो गाज्रि थेंक इउ स' माच माने ब्रादारा 10 किल'मिटार गोजाननिफ्राय जोंखौ माने अखा बोथोराव फैदों सेस अखाया होमबाबो जोबोद जालांबाय लाभ इउ ब्र' बिदाय मालाबा लोगो मोनगोन जों फिउचाराव लोगो मोनगोन मोजां नांबाय दा थांसै ना औ थांसै आं दे अके गाइस बाय सेस लोगोफोर नै सेस थ' नै माने रायज्लायनो नागिरगासिनो आं जोंनिया लोगोफोरा बहा गोमाखै